गिबि गिबियावनो आङो साबायखर जासिगोन जोंनि ओनसोलनि रौता ओनसोलनि मोनसे बिख्यात गामि लदाबारि अनजालु क्लाब बिथांमोना दिनै मानजाथाव सोरगोआरि जोंनिनो नैबे ओनसोलनिनो परमेश्वर बर' बिथांनि मुङाव दिनै नैबे गामिया गेलेनाय फुटबल कम्पिटिशन होदों। बे कम्पिटिशनाव गोबां गेलेगिरिफोरानो बाहागो लादोंमोन, किन्तु दिनै फैयै फैयै फाइनाल गेलेनाय मोनसे सफैबाय। बे फाइनाल गेमाव गोबां रायजो राजाफोरा नायफैदों आरो बेखौनो फोरमायदों जे जोंनि ओनसोलाव गेलेनायनि मोनसे हारिमु, बे गेलेनायनि मोनसे हारिमुवा जौगाफिनगोन जों आसा खालामदों। आरो जोङो जोंनि बिटिआरआव जों प्रमद बर'नि दैदेननायाव मोनफ्रोमबो समस्थियावनो मोनसे मिनि स्टेडियाम बानायनायनि टारगेट लाबाय थादों। दा बेखायनो आसा खालामदों नैबे ओनसोलनिफ्रायबो मोजां मोजां प्लेयारा जोनोम जाथों, नैबे ओनसोलनिफ्रायनो नेसनेल इन्टारनेसनेल अलिम्पिक गेलेनो हानाय प्लेयारफोर जोनोम जागोन। दा बेखायनो जों आसा खालामदों गामि ओनसोलनिफ्रायनो मोजां मोजां प्लेयारफोरा ओंखारो। बेखायनो गामि ओनसोलाव खेला दुलानि मोनसे हारिमुखौ लाबोफिननो थाखाय गामि गामि फुटबल कम्पिटिशनखौ जागायफिननाय जादों। आरो बेखायनो आं नैबे गामियाव फैनानै नुफैबाय जे गेलेनाया सिगां माबायदि मोन, दिनै गोबां जौगानाय, गोबां मोनसे मा होनना बुंगोन बेखौ कचार प्रफेसनेल गेलेगिरिफोरा दिनै बाहागो लादों। प्रफेसनेल जानांगोन जों फुटबल गेलेनोब्ला। दा बेखायनो दिनैनि तारिखाव जोङो गावखौ सासे गेलेगिरि महरै जोङो माने सिनायथि होनोब्ला, मोजां सासे प्लेयार हिसाबै सिनायथि होनोब्ला जोङो इन्टारटेनमेन्टनि थाखायल' नङा, जोङो गावखौ गेलेनानैनो सिनायथि होनायजों लोगोसे गाव खामायनो हानाय बे मोनसे बेब'स्थाखौ लानांगोन। बेखायनो जोङो लुबैदों जोङो सरकारनिफ्रायबो जोङो जेसेबां हागौ एसेबां जोङो हेफाजाब आरो मदद होगोन होननानै जोङो रायजो राजाखौ बुंदों आरो गेलेगिरिफोरखौ जोङो मदद होगोन। आरो फैबाय थानाय समाव जों बयखौबो गेलेनाय हारिमुखौ बारायनो थाखाय जोङो खावलायदों। दिनैनि बे जोबथा फुटबल बादायनाय दिनै फाइनालाव नोंथाङा लदाबारि अनजालु इउथ क्लाबनि जानानै आफादगिरि जानानै नोंथाङा मा फोरमायनो सानो? दा जोंहा लदाबारि अनजालु क्लाबनि जानानै आं दिनै बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंहा थांनाय बोसोराव जिबायदि फुटबल होदोंमोन, देग्लायबो जोंहा गाजा गोमजायै फुटबलखौ होदों। आरो जोंहा देग्लाय 30 आगस्टनिफ्राय फुटबलखौ जुरिजेनदोंमोन आरो दिनै फैयै फैयै जोंहा जोबथा फाइनाल गेम बादायनाय जाबाय। आरो बे मोननै फाइनाल गेमखौ गेलेदों रौता ताराजुलि FC आरो बिथांमोननि हेंथायै गेलेदों खारबते FC। दा दिनै जोंहा गलसेयाव जोंहा बे ताराजुलि FCआ देरहाबाय। दा बे देरहानानै बिथांमोनाबो जोबोर गोजोननाय मोन्दों आरो जोंनि लदाबारि अनजालु क्लाबाबो जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला जोंहा गामाखालि बोसोराव खुंनाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै खुंबाय आरो फैबाय थानाय समावबो जों बर' हारिनि थाखाय आरो बर' सुबुंफोरखौ माने गोजौ दावखोलांनो थाखाय जोङो जेब्लायबो फुटबल गेमखौ होबाय थानाय जागोन। आदसा दिनै नोंथांमोना दिनैनि बे लदाबारि फोथाराव दिनै जोबथा बुलुर बादायनाय जा फाइनाल गेम, बेयाव नोंथांमोना देरहानानै माबायदि गोजोननाय मोन्दों? जों गिबियावनो जोंनि ताराजुलि गामिनि गेलेगिरि ताराजुलि FC आरो गेलेनानै जों जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे बेयाव खेला होगिरि लदाबारि रंजालु क्लाबनि जानानै आं क्लाबखौ मोजां गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय। बिसोरो मोजाङै मोजां खेलखौ सोलिबोनो हाबाय। आरो लोगोसे बिनि गेजेरावनो फार्स्टनिफ्रायनो जोंनि रेफारि आरो जाज बिथांमोनखौबो जों साबायखर बावबाय। गेलेनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जेबो खैफोद आफोद गैयालासिनो मोजाङै मोजां गेलेबाय, देरहाबाय। आरो बिनि गेजेरावनो जोंनि गासैबो प्लेयार बिसोरनिजों गासैखौबो साबायखर, थेंक इउ। गासैबो नाजानायाव जों गेलेयै गेलेयै दिनै जोबथा खेल फाइनाल खेलाव जों देरहासार जानो हाबाय। मोनबेसे गलाव देरहाखो? जों 1-0 जोंनिया 1 ताराजुलि FC 1 आरो बिदिनो 0। गुबुनाव गेलेदों नामा नोंथांमोना? जों बिदिनो गेलेबोगासिनोमोन, बिदिनो जों जेनदों। दंख' नामा? दा जोंनिया मोनसे इन्टार भिलेज जोंनि नलबारि आनसलिकआव दा देरहाना दङ, क्वार्टार थांना दंहैयो। दे थेंक इउ।